बे सानै बिजाथिखौ बर' जाथिनि सार्थआव भट होनांगौ आरो बे सानैखौ देरहाहोनानै बर' जाथिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बर' जाथिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। गोबावनि उनाव आं साननै भिडिअ होनो हायाखिसै। आं ओरैहाय फार्स्ट फेजनि इलेक्सन जादोंमोन नालाय आफार आसामावहाय। आफार आसामाव डिउटि गोलैदों। दा डिउटि गोलैनायनि खाथियावहाय माखासे खामानिनि थाखाय आं मावनो हायाखै, देहायाबो दुरबल जादों। ओमफ्राय बुंनो थाङोब्ला आफार आसामनि सबसे इलेक्सनाव सबसे बेस्ट जादों, बिराद मोजां सान्थि जादों, दावराव दावसि जायाखै। मोनफा मोननै सेन्टाराव दावराव दावसि जादों आरो, खिन्थु जों जे सेन्टाराव गोलैदों बाहाय खुनु पुरा बिन्दास, खुनु टेनसन गैया आरो अनलि सिंगल भट, मोनसे सिंगल भट थाजोबखादों। बे ओरैबायदि आसरित बाथ्रा। दा बाथ्रा फैदो लोगोफोर, गुबै बाथ्रायाव फैनोसै आङो। बेनो जाहैबाय मा, बिटिसि आव जेनाखि थार्ड, माने आसामावहाय थार्ड बेस्ट जे इलेक्सन जानो थांगासिनो दङ, नङा होमबा? बावहाय दरं, उदालगुरि ओमफ्राय क'क्राझार, बे बियाबावहाय बे बियाबखौ लानानै जोंनि बर'नि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोना दिनै मोनसे फोसावदों जे बिथांमोना फैबाय थानाय एमपि इलेक्सनावहाय सोरनो भट होगोन, बे खोथाखौ लानानै बिथांमोना बाथ्रा बुंथिदों। लोगोफोर, आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन। आं बेखौनो नोंथांमोनजों डिसकासन खालामनो नागिरदों। बेनि उनाव दा खालामनायनि सिगां नोंथांमोननो आङो भिडिअखौ देखायग्रोगोन। आं डाइरेक्ट बुंनाय नङा, ओंखायनो बिनि उनाव आं डिसकासन खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायगोर, बिनि उनाव आङो रायलायगोन फैयोब्ला। जों दुलाराय बाथौ गौथुमा थांनाय बोसोरबा सिगाङाव जितु बिटिआर सुक्ति जालांबाय, बिटिआर सुक्ति खालामनानै फैनानै बिटिआर सुक्ति खालामग्राफोरखौ जों आसा खालामदोंमोन बिथांमोनहा बर' जाथिखौ मोजाङै नायगोन आरो बर' जाथिनि जौगानायनि हाबाखौ मावगोन। नाथाय दा नुनो मोनबाय जों दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बिथांमोनहा मोनफ्रोमबो हाबाफारियावनो फेलें। बिटिआर सुक्तियाव बाथौ हारिमुफुरि आरो खेराइसालि जों लाबोहोफादोंमोन, फैफादोंमोन। बे बाथौ हारिमुफोर खेराइसालिखौ मावफुंनायनि हाबाफारियाथ' मोनसेबो जेबो खामानियाव आगबारियाखै। गतिके मोनफ्रोमबो दफायावनो मावफुंनायाव दानि सरकारा फेलें। बे बिटिआर सुक्ति खालामग्राफोरखौ जोङो दिनै जेरैबायदि आसा खालामदों बेबायदि जों आसा खालामनानै जेबो मुलाम्फा मोननाय नङाखौ जों नुबाय। बिथांमोना जेरैबो फेलें। बेनिखायनो बर' जाथिनि थाखाय जाय गांनाय उखैनायखौ बुजियो, बर' जाथिनि हाबा मावगोन बादि जों जाय हान्जाखौ नुदों, दा बिथांमोनखौ जोङो आइ आफा रायजो राजाखौ खावलायगोन, बिथांमोनखौ जाय बर' जाथिखौ नायगोन बादि बेबायदि हान्जाखौ समर्थन होनानै मुल्यबान भटखौ जाहाथे फेलें थाङा, बेबायदि जाहाथे भट होयो, बेबायदि जों खावलायगोन। ओमफ्राय जोङो नुनो मोनबाय बिपिएफ दलनि दैदेनगिरि बिथांमोनहा दरं उदालगुरियाव दुर्गादास बर'खौ होदों आरो क'क्राझार समस्तियाव खाम्फा बरगयारिखौ होदों। बे सानै बिजाथिखौ बर' जाथिनि सार्थआव भट होनांगौ आरो बे सानैखौ देरहाहोनानै बर' जाथिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय, बर' जाथिनि हाबाखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ। दुलाराय बाथौ गौथुम आफादनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंदों। बिथांमोना दिनै बुंनाय बायदिब्ला बिथांमोना थोंजोङै माने खेंसालियायै नङा, थोंजोङै बिथांमोना मोनसे राजखान्थि हान्जाखौ सापर्ट खालामनो होननानै ओंखारबाय। बेनो जाहैबाय मा, बिथांमोना दिनै बुंदों बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ थोंजोङै बिथांमोना सापर्ट खालामगोन होननानै बुंदों। मानोना बिपिएफ हान्जायासो बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन, दुलाराय बाथौ गौथुमनि थाखाय खामानि मावगोन, एबा दुलाराय माने बर' हारिनि थाखाय जौगानायनि खाथिराव बिथांमोना निश्चय खामानि मावगोन, बेखौ मिजिंथिनो हादों होननानै बुंदों। दानि जेनाखि बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंहाय जेरैबायदि माखासे बाथौनि धोरोमनि थाखाय माखासे दफाफोर लाबोदोंमोन, दा बेफोरखौ दिनैसिमबो मावफुंनाय आगानसेबो डेभेलपखौ जों नुनो मोनाखै। स' बिनिखाय बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। दा गतिके बेनिखायनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा बिथांमोना मोनसे स्टान्डखौ लाबाय होनना बुंदों जे बिथांमोना दिनै थोंजोंहाय क'क्राझार लकसभा बियाबावहाय बिथांमोना दिनै खाम्फा बरगयारि सारखौ बिथांमोना सापर्ट खालामगोन, अर्थात बिपिएफखौ। आरो ओरै दरं उदालगुरियावहाय बिथांमोना दिनै बुंदों दुर्गादास बर' बिथांखौ सापर्ट खालामगोन। बे जाहैबाय मा, बिथांमोननि बुंनायनि बाथ्रा। बिनि गेजेरजों दिनै ससियेल मिडियायाव ओंखारनानै मोनसे गिदिर माने धोरोमारि आफाद, बे आफादा बेफोरबायदि बाथ्रा बुंथावोमोन ना? आंनाव मोनसे कुइसन सिखारदों आरो बे बिराद गिदिर। थारैनो बिथांमोननि बायदिब्लाबा जोंनि गासैबो बाथौ धोरोमारि सुबुंफ्रा मोनसे राजखान्थि हान्जानो भट होजोबनांगौ नामा?
आं मोनसे कुइसन सिखारो नोंथांमोनाबो बिनि सायाव बुंनो हागोन बिथाङादि बुंदों दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ थोंजोङै सापर्ट खालामगोन मोनसे समावथ' बेफोरबायदि बुंनो हायोना थारैनो आरो बे बुंनाया जुक्ति जादोंना जायाखै नोंथांमोना बिनि सायावहाय बाथ्रा बुंनो हागोन आरो मानोना आङो दिनै फिल खालामदों मानो बिदि बुंखो एसे गोरोन्थिफोर जाबाय नामा बिथांनि बुंनाया आं बिदि मोनदांदों आं फिलिं खालामदों आरोखि बिदि मानोना दिनै जेन'बा नो डाउट जों बुंनो हायो बाथौ धोरोमनि गासिबो सुबुंफ्रानो जे मोनसे राजखान्थि हान्जायाव माने दंजोबो बेबो नङा बिथांमोनहा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा दङ दा बे हिसाबै दिनै बे मानाव गिदिर बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन मोनसे धोरोम सिबियारि बिथांमोना दिनै मरेलिसो सापर्ट खालामनांगौ मरेलि दा बिथांमोना दिनै डाइरेक्ट पिक्साराव ओंखारनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया ससियेल मिडियाआव बुंनाया आरो बर' रायजो राजाफोरखौ खावलायनाया बे मोजां जायाखै होननानै आं मोनदांदों आरो आंनि मोनदांनायखौसो आं फोरमायदों दै गुबुना मा मोनदांदों मिथिया आं बिथां सारनि बुंनायखौ लानानै आं बुंदों आरो दिनै बिथाङा बिदिजों मा फोरमायनो नागिरदों बे मोनसे कुइसन सिखारदों आरोना थारैनो बिथाङा लास्ट बाराव मा बुंफिनगोन बुंफिना बेखौ जों मिथिया खिन्थु दिनैनि थारिखआवहाय राजखान्थिनि दोहौआ दिनै नंगौ नो डाउट दिनै जेरावबो नांदों बयनिबो गोरबो बिखायाव नांदों दा बे हिसाबै दिनै मानाव गिदिर बिथां सारा जे बाथ्राखौ बुंदों आंनि मोनदांनायखौसो आं खिन्थागासिनो दं मोजां जायाखै माने डाइरेक्टलि बुंनाङामोन बिथाङा मरेलि बिथांमोनहा बुंनाया मोजांमोन मानोना दिनैनि थारिखआवहाय मोनसे धोरोम आफादा बेफोरबायदि थायोब्ला माने उसुबिदा आंबो एसे बाथौ धोरोमनि मानसि आंबो बाथौ धोरोमनि मानसि हिसाबै आं बे खोथाखौ बुंदों जेनेबा आं बाथौ धोरोमनि मानसि हिसाबै आं सोरनो होयो आं सोरनो होआ बे आंनि सायाव डिपेन्ड खालामबाय आरो दा बिथांमोना बर' रायजोआव खावलायदों आरोना बिथांमोना बुंनाय बायदिबा बिपिएफआसो माने मावगोन बिथांमोननि नोजोराव इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेबो मावनो हानाय नङा आरो मावाखै बेखौ बिथांमोना मोनदांदों आरो स' बेनिखायनो बिथांमोना दिनै गोरा मोनसे डिसिसन लादों आरो बिथांमोना ससियेल मिडियाआव बुंबाय जे फैबाय थानाय जेनोखि 7 थारिखआव जानो गोनां मेनि 7 थारिखआव जानो गोनां जेनोखि थामथि खोलोबनि लकसभा माने इलेक्सन बे इलेक्सनावहाय बिथांमोना बिपिएफ दोलोखौ थोंजोङै सापर्ट होगोन रोखा बुंबाय आरोखि दा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आं मिथिया खिन्थु आंनि मोनदांथिखौ आं बुंबाय सारनि बुंनाया एसे गोरोन्थि जाबाय नामा आं बेखौ फिल मोनदांदों आरोखि बा आं नङाबो जानो हागौ गोरोन्थि जायाखैबो जानो हागौ बिथांमोना मोजाङै सारिजारि खालामनानै बाथ्राखौ बुंनोबो जानो हागौ नङा होमबा खिन्थु आंनि मोनदांनायाव गोरोन्थि जाबाय खोमा बे बाथ्रा नंगौ आंबो सोरबा सासेनो भटखौ होखानांगौ खिन्थु बिथांमोना मा होनना बुङो मरेलि सापर्ट थायोबा बेफोरबायदि मानसिफ्रा मोजां जायो आरो बेखौसो आंनिफ्राय मोनदांथिखौसो आं शेयार खालामदों बेवहाय आंनि बुंथिगिरिया दायनिगिरि जानो हाया बेखौ आं मिजिंथिनो हादों आरोखि स' बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामदों लोगोफोर नोंथांनाव कमेन्ट खालामबानो जाबाय थारैनो बिथां गिदिरमा बुंनाया बेसेबां राइट अर रं जादों बेखौ थेंक इउ